बीटीसी सोरखारनि बाख्नायजाथाव हाबाफारि इउपिपिएल सोरखार खुंनाय बीटीसीआव गोरिब फरायसाफोरनि थाखाय गियाननि सोरां बिथांखि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो 5,000 रांनि चेक रानदों। बे रांखौ 30 नं गरेस्वर बियाबनि एमसीएल पवित्र कुमार बर'आ सा 200 फरायसाफोरनो रानना होयो। मख'नो गोनांदि गियाननि सोरां बिथांखिजों बीटीसीनि मोनफ्रोमबो बियाबाव सासे फरायसानो 5,000 राङै चेक राननानै होनायखौ नुनो मोनबाय थादों। गिबियावनो बयनिबोसिम साबायखर थाबाय आरो जोंनि मिडिया बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। जों गरेस्वर समस्तियाव जोङो माने बिटिआर सरकारनि जितु माने गियान सोरां बिथांखिनि जितु आसनि बे आसनिनि जिखिनि जोंनि बेनिफिसारि माने फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो दिनै सिनायलायनाय हाबाफारि हिसाबै जितु बिथांमोननो जों अनसुंथाइ होनाय जादों 5,000यै बेनिखायनो बिथांमोनजों मोजाङै सिनायलायनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। दा हिसाबै दिनै माने साक्सेस जादों। मानो होनब्ला गासैबो बेनिफिसारिया नुजाफैदों। बेनि थाखाय आङो साबायखर बावदों बेनिफिसारि बिथांमोनखौ आरो लोगोसे गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर चिफ मानगोनां प्रमद बड'सानिसिम आंनि अननाय सिबिनाय बावनाय थाबाय। मानो होनोब्ला बिथाङा जिहेतु फरायसाफोरनोसिम माने 5,000यै जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय आं साबायखर बावबाय। बिटिआर सरकारनि सिङाव 9,200 सानो माने अनसुंथाइ होनाय जादों 5,000यै। बे हिसाबै गोदो जों बेबादि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनाखैमोन। दिनै बे जिथु आयदाखौ लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बेबायदिनो अनसाय बिथांखि होननानै जाय माने न'खरा लोरबाङै खम माने फैसाजों लामा दथाफ्राव माने बिजनेस खालामो जेनेबा माने मैगं थाइगंनि बायदिसिना आरो फिसायै बिथांमोनखौ सुंस'नो थाखाय आरो मोनसे आसनि लाबावदों। दा बिथांमोनखौबो माने साननैसोनि गेजेराव बे अनसुंथाया जाफुंसारसिगोन जाफुंनायनि लामायाव बेबायदि हाबाफारिखौबो लादों। बे माने आसनिनि बिथिङा जाबाय माने अनसाय बिथांखि। बेनि थाखायबो आङो चिफ बिथांखौ साबायखर बावदों आरो मानो होनोब्ला सावस्रि बिफानावबो बेबायदिनो जायनि देहाया बायदिसिना बेमारजों साग्लोबनानै नोरजिया जानाय बिथांमोनखौबो जाय न'खरा गोरिब बेखौ एसे सुंस'नो थाखाय जि बेमाराव जिबायदि रोखोमनि गोनांथि बेबादि अनसुंथाइ होनायनिबो आयदाफारिखौ लानायजों बिटिआर गभर्नमेन्टआ दा बेखौबो सुंस'नो थाखाय बिटिआर सरकारा आखायाव लानाय जादों। बेनि थाखायबो आं साबायखर बावदों। गोलाव बुङो दिनै होनाय बाथ्रा नङा होखाबाय माने एकाउन्ट्सआव सोना होबाय माने 5,000 200 साया मोनगोन आरो जोंनि गरेस्वर समस्तियाव प्रत्येकटा समस्तियाव 200 जना मोनगोन आरोखि। जों खोनानो मोनदों खायसे फरायसाफोरनिया एकाउन्ट्सआ गोरोन्थि जादों होनना बुंदों नाथाय बिथांमोना मोननो हायाखै। बेखौ सुद्रायनानै थिग खालामनाय जागोन। खालामना होनाय जागोन। बेनि अनगायै मा थांखि लाबावदों आरो फरायसाफोरखौ बेनि बागै माने सुपार 50 मिशन दा जायफोर फरायसाफ्रा माने UPS IPS फरायनाय बा डक्टर फरायनायनि थाखाय इस्सुक दङ बेनि थाखाय माने 50 फरायसा फरायसुलिफोरनो माने बिटिआर सरकारनिफ्राय फ्रि कस्ट सोलोंथाइ होनायनि थाखाय बिथांखि लानाय जादों। माब्लानिफ्राय लानाय बे थांखिखौ आजावनाय जाबाय मानगोनां जोंनि राज्यपाल बिथाङा फैनानै बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जादों। दा स्टार्ट खालामनायनि थाखाय जा जगार खालामबाय थादों। माखासे समाव नुनो मोनबावो जे बिटिआरआव सोलोंथाइ बिफानखौ गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंबाय थानाय नाथाय खायसे फरायसालियाव फोरोंगिरिखौ जों दिनैसिम सम बायदियै थिखानाय सम बायदियै जे नुजाथिनायखौ नुनो मोनो। दा बेनि बागै जोंनि चिफ बिथाङा सिनसियार हागौसिगां बिथाङा नारा नाथाय जुजिगासिनो दङ। बे सानसेनो जाफुंसारनाय खामानि नङा जितु सम नांगोन। जितु दिनैनि तारिखाव जेरै माने फरायसालिया खुलिनांगोन दासो जागायजेननाय बादि जादों कर'नानि थाखाय जितु स्कुलानो बन्दमोन बेनिखायनो अफिसियेलि जेरैबायदि इनिसियेटिभ
बेखौ माने मावफुंनायनि थाखाय माने डिपार्टमेन्टेलि माने दैदेनगिरिफोर बेयाव दैथायहरनाय जादों बेखिनियानो